गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ बडलेण्ड मुलुग सोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 80थि थैनाय सान फालिदों। बर' हारिनि राजखान्थियारि मोनथायनि फारसे गोख्रों जांख्रिथाय लाबोगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दिनैनि सान थामहिनबा 1938 मायथाइनि 8 मे खालारखालि जिउ गोमादोंमोन। बडलेण्ड मुलुग सोलोंसालियाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि सावनायजों बिथांनि बोसोन सानस्रिखौ गोसोखांनानै आब्रुथियै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि थैनाय सान फालिदों। हाबाफारियावनो बाहागो लायै बडलेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर इन्दिरा बर', एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि लोगो आफादगिरि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया। 8 मे आरो बे 8 मेआ जोंनि बर'फोरनि मोनसे गोसोखांजाथाव सान। बे सानानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव माने गुरुदेव महरै जोनोम लाफैनाय सासे समाज फोसाबगिरि महरै जोंनि गेजेराव जोनोम लाफैनाय बिथां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिनै थैनाय सान आरो बे थैनाय सानखौ जोङो बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव बिथांनि मुसुखा गायसननाय जादों 2022 मायथाइयाव आरो बे मुसुखानि सिङावनो जों दिनैहाय आलारि बाथि सावनायजों लोगोसे बिथांखौ मान होनानै जों बिबार बावदों आरो बेवहाय जोंनि मुलुगसोलोंसालिनि मानगोनां रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीबो एटेन्ड थादों। लोगोसेनो बेवहाय जोंनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारीबो नुजाफैनो हादों। बे जोंनि जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि 20 जौथाइनि सासे मा होननानै बुंगोन बेखौ रिनेसेन्स, बर'फोरनि गेजेराव रिनेसेन्स लाबोजेनग्रा सुबुं होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जुदि 20 जौथाइयाव जोंनि गोग्लैसोलांनाय बर'फोरखौ जुदि जाखांनायनि लामाखौ दिन्थियामोनब्ला हयथ' दिनै बर'फोरनि अबस्थाया जे मा अबस्थायाव थागौमोन बेखौ जों दिनै साननोनो हाया। माने मोनसे समावहाय 15-16 सेन्चुरियाव असमिया समाजा बेबायदिनो गोग्लैसोनाय समाव शंकरदेवा, महापुरुष शंकरदेवा जेरैबायदि माने असमिया हारिखौ जौगाखांनायनि लामा दिन्थिनानै होलांदोंमोन समाज फोसाबनायनि गेजेरजों, धोरोम फोसाबनायनि गेजेरजों, थिग बेबायदिनो जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो दङमोनब्लाबो जोंनि नर्थ इस्ट रिजियनाव बा जोंनि आसामाव खिन्थु मोनसे समाव पलिटिकेलि जोंनि बर'फ्रा गोदोसोनानै दङमोन आरो 20 जौथाइसिमाव जोंनि बर'फोरनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि जालांबायमोननो बेखौ जोङो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्ममोननि जिउ खौरांनिफ्राय जों मिथिनो मोनो आरो बे 20 जौथाइनि गोग्लैसोनाय बर'फोरखौ फोजाखांनो थाखायनो बिथां गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ थैथां खामानि मावदोंमोन आरो बिथाङा नुदोंमोन बे समावहाय जोंनि बांसिन बर'फ्रानो बाथौ धोरोमखौ सिबियोमोन। मानो होनबा बाथौ धोरोमा जोंनि दोरोङारि धोरोम। नाथाय बे बाथौ धोरोमखौ फुजिनो थांनायाव जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिफायाबो बा बिनि बिबौमोनहाबो माने बाथौ धोरोम फुजियोमोननो आरो बे बाथौ धोरोमखौ फुजिनो थांनायाव दाउसा बोरमा अमा गोबां बोरलि होयोमोन आरो बेबायदि बोरलि होनाय खान्थिखौ नुनानै बिथां गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोबोद दुखु मोनदोंमोननो आरो बे दुखु मोननायावनो बे बर'फोरनि थाखाय बर'फोरखौ सोदांनो थाखाय माबा मोनसे मोजांसिन लामा मोनगोन नामा बेखौ बियो नागिरनो हमदों आरो बेयावनो थाखि थुखि बियो मा जादों जेब्ला बिथाङा दंफांनि फालांगि खालामोमोन आरो बे दंफांनि फालांगि खालामनायावहाय सिख्रि बादैयाव बिथाङा गावनिनो लोगो चरण मण्डलनि बिसिनायाव दसे गोलांग्लांनाय समावनो चरण मण्डलनि गान्दु सिङावहाय मा मोनदोंनो सारनित्यक्रिया बिजाबखौ मोनसनदों आरो बे सारनित्यक्रिया बिजाबखौ मोनसननानै बिथाङा बारे बारे गले गले फरायदों जाहैदों आरो ओरैबायदि मोनसे एट्राकसन जाबाय बे सारनित्यक्रियानि सिङाव जेरैबायदि लिरनायफोर दङ बे बिजाबानो गुरुदेबखौ मोनसे मा लाबोबाय गोसोआव माबा मोनसे बियो फोरोंनाय लाबोबाय आरो बे फोरोंनायखौ लानानैनो बिथाङा मा खालामदों जे बर'फोरनि थाखाय बे सारनित्यक्रियायाव लिरनाय बेफोरबादि लामाजों आगान सुरलांब्ला जोंनि बर' मानसिफोरनि हालोदा साबसिननिफ्राय हामसिन जागोन बे खोथाखौ मोनदांनानै बिथाङा कलकातायाव थांनानै माने ब्रह्म धोरोमाव दीक्षा लाहैदों आरो बे ब्रह्म धोरोमखौ दीक्षा लाखांनानै बिथाङा गावनि जोनोम जायगा माने टिपकाइ बासबारियावनो गिबि माने जयग'ाथिखौ होदोंमोन होननानै जोङो बिथांनि जिउ खौराङाव दिनै फरायनो मोनो आरो बे बिथां ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो मा जाहैदों जोंनि बर'फोरनि बर' सात्र सन्मिलननि 1919 मायथाइयाव दाजानाय बर' सात्र सन्मिलननि बियो गुदि बोसोनगिरि आरो मदाराम ब्रह्मनि जिउ खौरां बिजाबाव जों मोन्दों, रुपनाथ ब्रह्मनि जिउ खौरां बिजाबाव मोन्दों जे रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्ममोनहा बर'फोरनि माबा मोनसे खामानि मावनो थांनायनि सिगां गुरुदेबनि सेरावसो माने आशीर्बाद लाहैयोमोन, बोसोन लाहैयोमोन आरो गुरुदेबा दे मावदो
ओरैबायदि मावनांगोन थोरैबायदि मावनांगोन उमुगाव थांनांगोन तुमुगाव थांनांगोन बेबादि होननाय मोनब्लासो बिथांमोनहा खामानि मावनो आवगायोमोन जाहैदों। बिनिखायनो जोङो गुरुदेबखौ दिनैहाय मा नुनो मोन्दों जोंनि 20 जौथाइनि बर'फोरनि गोग्लैसोनाय हालोदनि गिबि बोसोनगिरि गिबि समाज सिबियारि गिबि धोरोम गुरु आरोबाव मा होननानै बुंबावगोन गिबि राजखान्थिगिरि माने अलराउन्डार बिथाङा माने मोनफ्रोमबो बिथिंखौनो नोजोर होनानै बर'फोरखौ माबोरै जौगाहोनांगौ बे खोथाखौ बिथाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव फोरोंलांदोंमोन। आरो खालि बर'ल' नङामोन जाहैदों जों दिनै गुबुन गुबुन बिजाबाव फरायनो मोनो दुलाराय आसामनि सुबुं माहारिखौ माबोरैहाय जौगाहोनो बेनि फारसेबो बिथाङा नोजोर होनानै खामानि मावलांदोंमोन। बिनिखायनो जों दिनैहाय गुरुदेबखौ खोब माने मानिनांगौ बिथांनि बोसोनखौ जों जेब्लाबो लानांगौ आरो जोंनि मुलुगसोलोंसालियाव दिनै बिथांनि मुसुखाखौ जों गायसननो हानायाव जोबोद देरगानायखौ आं माने इन्डिभिजुवेलि आं मोनदांदों। आरो आं दाख्लैबावैसो जोनोम सान फालिनायाव बिसम्बियाव दोंसे रायथाइ लिरदोंमोन दोंसे आर्टिकेल लिरदोंमन आरो बे आर्टिकेलाव आं बुंदों मा जे गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफ्राव जेरैबायदि मासि होयो जेरै गुवाहाटी इउनिभारसिटियाव जोंहा माबा दङ रबीन्द्रनाथ टेग'र मासि दङ चेयार दङ। दा बे चेयारखौ जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावबो जों माबोरैहा गायसननो हागोन नामा? दा दिनै बे हाबाफारियाव जोंहा मानगोनां रेजिस्ट्रार सारा दङ मानगोनां एकाडेमि रेजिस्ट्रार सारा दङ। दा बिथांमोननि नोजोराव आं बे खोथाखौ मख'नो लुबैयो जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङावहाय जोंनावबो बेबायदि मासिखौ जोङो गायसननो हागोन नामा आरो गोथौसिनै जोङो स्टाडि खालामनो जोंहा खाबु जागोन आरो बिथां गेदेमाखौ धोरोम गुरु बा समाज फोसाबगिरि बिथां गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ जों अरायबो गोसोखांबाय थानो हागोन होननानै आङो माने मिजिंथिनो हायो। बिनिखायनो आं बिथांमोन थानाय समावहाय आङो बिथांमोनखौ एसे खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि मुलुगसोलोंसालियाव बिथांनि मुङै मासि मोनसे जोङो गायसननो थाखाय थाबैनो जुदि नाजायोब्ला आं जोबोद माने मोजां मोनगोन आरो आं बेखौ बिथांमोननि सेरावहाय खावलायगोन। आरो जियानो जायाथोंसै दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि जोहै जोङो जि थैनाय सानखौ जब जबैब्लाबो जोङो खुंदों। इयुन समाव आं बेखौबो मोनसे बोसोन होनो लुबैयो जे दिनैहाय जोङो गुबुन गुबुन बेबादि समाज फोसाबगिरि बा गेदेमा सुबुंफोरखौ माने गाजा गोमजायै जोनोम सानखौ थैनाय सानखौ खोब गाजा गोमजायै फालियो। दा जोंबो जोंनाव जिहेथु जोंनाव मुसुखा दङ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दा बे हिसाबै जोंनि मुलुगसोलोंसालियाव बिथांनि जोनोम सान बा थैनाय सानखौ माबा मोनसे बेबादिनो सावराय बेंखन बा माबा मोनसे बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजासिन फालिनो हायोब्ला माने बांसिन मा बियो गोसारसिननो हागोन। आरो दिनै नुदों आङो खौरां बिलाइयाव माने जोंनि मानसिफ्रा आं दा बर' मानसिफोरखौ एसे रायहरनो लुबैयो जोंनि बर' मानसिफ्रा जों बांद्राय सांग्रां नङा कनसियास नङा। जोंनि बर' पेपाराव बबे पेपाराव ओंखारदों आं बेखौ मिथिया बड'साखौ आं लायो बड'सायाव खिन्थु गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जेबो लिराखै दिनैहाय दिनैनि पेपाराव जिहेथु दिनै थैनाय सान बे थैनाय सानखौ लानानै माबा मोनसे लिरनो हायोमोन खिन्थु आसाम ट्रिबुनाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थैनाय सानखौ लानानै सासे शर्मा नन्दिनी मराल शर्मा होननाय सासे आइजोआ दिनैहाय खोब मोजाङै आसाम ट्रिबुनाव लिरदों। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ हांख्रायनो लुबैदों जाहाथे जोंनि बेबायदि माखासे खालि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिल' नङा गुबुन गुबुन गेदेमाफोरखौबो जों बावलांगारो जोंनि बर' मानसिफ्रा थाब थाब बावो। दा दिनैहाय जुदि जोंनि बर' पेपारावबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सोमोन्दै माबा मोनसे ओंखारोमोनब्ला बेयाव हयथ' साबसिन जागौमोन होननानै आं माने साननानै लायो। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ ससियेल मिडियाखौ खावलायनो लुबैदों जाहाथे इयुन समफ्राव बिथांनि जोनोम सान आरो थैनाय सानखौ जे माबा मोनसे लिरबिदांनि गेजेरजों खौरां बिलाइफ्राव एसेबाबो फोसावो जोंनि रादाब बिजोंफ्राव एसेब्लाबो फोसावो बेखौ आङो हास्थायनानै आंनि बुंथिनायखौ दिनै एसेबां फोजोबबाय। गोजोन्थों। दिनै 8 मे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थैनाय सान आरो बे 85थि थैनाय सान गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि आरो बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जों दिनै दसेब्लाबो जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि माखासे मानिजाथाव बिबानगिरि बिथांमोननि बानजायनायाव जों बाव जमा जानो हादों आरो जमा जानायनि प्रयजन दङ जोंहा बहुद प्रयजन दङ। थांनाय कयेकदिन सिगां जोङो बिथांनि जोनोम सानावबो बाहायनो जमा जानानै जों बिबार बावनाय आरो माखासे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोसोखांनायजों लोगोसे एसे गोसोखांनाय सानजों लोगोसे जोङो बिबार बावनायखौबो जों फालिदोंमोन आरो बे बिथांनि माखासे मावनायनि सायावबो माखासे कयेकजन जोंनि गेजेरावनो बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों जों बहुदखिनि खोथाफोरखौ गोसोखांनायजों
बिथांनि बै मावलांनाय खामानिखौ जाहाथे जोङो उनफिन सानफिन फल' खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव आरोबाव गुवारै बिथांनि सानथौ आरो सानस्रिखौ फेहेरलांनानै जोंनि गेजेराव मोनसे सोदांनाय जाथिनि गेजेराव मोनसे जौगाखांनायनि मोनसे लामाखौ लानो हायो नैबेखौ दिथा होनानै बेफोरखौ सारिय'फाले सानै हयै जों नैबेखौ फालिनांगौ होननानै आं सानो। आरो जों बयबो मिथिगौ बर' जाथिया मोनसे समाव जे बिराद गोग्लैसोनानै बयजोंबो मुगैजानाय मोनसे हारि होननानै मोनसे माबायाव दंहैसैमोन, कन्डिसनाव दंहैसैमोन, मोनसे पजिसनाव दंहैयोमोन बर' जाथिया। बै समावनो जे बिथाङा मोनसे सानै हयै सारिय'फाले जाथिनि मोनसे थैनाय थांनायखौ साननानै गावनि गथै माबाफोरखौ सेक्रिफाइस खालामनानै बर' जातिखौ मोनसे बोखांनायनि लामा लादोंमोन। माखासे एक्जाक्टलि बिथाङा जे धोरोम गुरु बेबो नंद्राया। बिथाङा बबे लामाजों जातिखौ फोसाबनो हागोन बा गोजौ फारसे दैलांनो हागोन नैबेखौ साननानै बिथाङा नागिरनानै मोनसे लामाखौ मोनदोंमोन, बे जे ब्रह्म धोरोमखौ आजावनानै बेखौ फोसावनायनि गेजेरजोंनो जातिखौ फोसाबनो बा फोजौलांनो हागोन नैबे लामाखौ बिथाङा लादोंमोन। दा बिथाङा नट अनलि धोरोम फोसावगिरिल' नङा, बिथाङा एसे मा होनो पलिटिसियानावनो होन, इक'नमिक्स माने रांखान्थियावनो होन, बिथाङा गुवार मोनसे माबा दङमोन आरो मोनसे नलेज दंमोन बिथांनाव। जों बेखौ मानिनानै लानांगोन। मानिनायनि गेजेरजों बिथांनि जा मावनानै दिन्थिलांदों बेखौ जों फल' खालामनांगोन, जाहाथे जोंनि बर' जाथिनि गेजेराव मोनसे फोसाबनाया फैयो। बिथाङा जेरैबायदि मोनसे सानथौ आरो सानस्रिजों जातिखौ फोसाबनो सानदोंमोन, बिथांनि आद्रा थालांनाय होननानै जों बुंनांगोन। जाखिनि मावलांनांगौ थाबावदों बेखौ जोङो बिथांनि दिन्थिलांनाय लामाखौ लानानै जों फोसाबलांनो हागोन होननानै आसा खालामो। आं बेखिनिखौ बुंनानै दिनैनि नैबे बिथांनि थैनाय सानाव गोसोखांनायजों लोब्बा लाखिनानै बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। दिनै 8 मे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 85थि थैनाय सान। दा बिथांनि बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिथांनि जे सानथौ सानस्रि बेखौनो गोसोखांनायनि खाबु होनो थाखाय जों दिनै बे बड'लेण्ड इउनिभारसिटि कमप्लेक्सआव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिनो सोरजिजाखानाय मुसुखानि आन्दोआव थानानै बिथांखौ गोसोखांनायजों जों मानबो बावदों। आलासि महरै जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिनो रेजिस्ट्रार डक्टर सुबुंसा बसुमतारी सारखौ लेंहरनाय जादों। एकाडेमिक रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि डक्टर मनजिल बसुमतारी सारखौ लेंहरनाय जादों। आरो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिनो बड' डिपार्टमेन्टनि प्रफेसार बिथांजो जोंनि इन्दिरा बर' आब'खौबो लेंहरनाय जादों। दा बिथांमोननि नुजाथिनायाव जों जे दिनैहाय गोसोखां सानखौ ट्रास्टनि जानानै बाव फालिनो हादों, जों गोग्गानाय मोन्दों। खारन बिथांमोनहा सोलोंथाइ बिफानाव थानानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे बिहोमा बा बिथांनि सानथौ सानस्रिनि गेजेरजों जों जे मावनांगौ हाबाफोरखौ लानानै गोबांथार बिथिं दं। बे बिथिंखौ बिथांमोननि दारैनो जोङो फोसावनो हागोन बा बिथांमोनहा निस्सय फोसावगोन बेखौ जों मोन्दांथिदों। ओंखायनो ट्रास्टनि जानानै जोङो दिनैहाय गोजोननाय मोन्दों। फिसायैब्लाबो थेलेबलेबब्लाबो जों जे दिनैहाय बेवहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थैनायखौ गोसोखांनानै जोङो मोनसे फालिथाय मावफुंसारनो हादों। बे जोंनि ट्रास्टनि थिरांथा लानाय बायदियैनो जाफुंदों। आरो फैगोन समफ्रावबो जेरैहाय थांनाय समाव जोङो देग्लायसो 18 एप्रिलाव बिथांनि जोनोम सानखौ दिल्लीयाव फालिदों। बिनि सिगां जोङो बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो 2022 मायथाइयाव बेवहाय खुंफुंदोंमोन। थिग बे रोखोमैनो फैगोन समफ्रावबो बिथांनि बिहोमाखौ नोजोर बोनानै बा बिथांनि सानथौ सानस्रिखौ फोसावनायनि असिलायै ट्रास्टनि जानानै जेसेबांखिनि मावनांगौ हाबा दङ हानायखिनिखौ जों नाजालांबाय थागोन, बेखौहाय जोङो फोरमायथिबाय। आरो फैगोन समफ्राव रायजो राजानि गेजेरावबो जाहाथे गुरुदेबनि बिथिङाव बयबो एसे अनुसरन खालामनो नाजायो। बर' समाजाव जौगाथायखौ बिथाङा जे रोखोमनि मावफुंलांदों, थिग बे रोखोमैनो साफ्रोमबो बर'फ्रा थांनाय समफोरनि गोग्लैसोनाय नासयजानाय बिथिंखौ दोनथ'नानै जाहाथे लासै लासैनो गोबाव सम नांगौब्लाबो फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे आवगायलांनो हायो, बेखौ जोङो ट्रास्टनिफ्राय मिजिंथियो। आरो बे
सानखांनायखौ लानानै जों दिनैहाय बे हाबाफारिखौ मावफुंदों। दा बेखिनिखौनो आं बे समाव बुंनानै फोजोबनाय जाबाय।